थारैनो बर' समाजाव मा जामारदों दानफा सानफायावनो हाबा जाखानाय आइजो आरो हाबा जाखानाय हौवाफोरा गावनि गथ' गथायखौ गारनानै खारनायफोरा बारा जालांगासिनो दं। साननो गोनां बाथ्रा दि बेबादिजों बर' समाजा माबे लामाजों थांनो नागिरदों। बेबायदिनो फिन मोनसे बाक्सानि सालबारि कमलाबारि गामिनि सासे हाबा जानाय आइजोखौ सासे हिनजाव गोनांखा हौवाया लानानै खारदों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय कमलाबारि गामिनि प्रदीप बर'नि बिसि हुमा बसुमतारीखौ थांनाय शुक्रबारनि हरनि 12 रिंगासो समाव रावबो मिथियाजासे साम' हाथाय बागमारानि अनसुमा बसुमतारीया लानानै गुबुन जायगायाव खारखुमा लांदों। मिथिनाय बायदिब्ला हुमनि फिसाया महाराष्ट्रआव खामानि मावनो दंहैयो। मिथिनो मोननाय बादिब्ला खारलांनाय हिनजावहा 6 बोसोर बैसोनि सासे फिसाज्ला दं आरो हौवायाबो हिनजाव गोनांखा आरो 3-4 बोसोरनि सासे फिसाजोबो दं होनना मिथिनाय जादों। बिसोरखौ दायो हौवाजों लोगोसे न'खराबो नागिरगासिनो दं, नाथाय बबेयाव दोनखारलांदों बेनि जेबो गुमुर मोनाखै। बेनिखायनो बिसोरनि हेंथायै सालबारि पुलिस थानायावबो गांसे आर'जलाइ होनाय जाबाय। जोबथारनायाव हुमा बसुमतारीनि फिसाय आरो न'खरनि सुबुंफोरा खौरांनि गेजेरजों खावलायदों दि जुदि सोरबाफोर नैबे सावगारियाव होनाय हिनजाव आरो हौवाखौ बबेयावबा नुबाय बायोब्ला हमनानै दोननो आरो अन्नानै गाहायाव होनाय जानबुं नम्बरनि गेजेरजों न'खरनिसिम खौरां हरनो। बेखौनो न'खरनिफ्राय रायजो राजानिसिम गुरैयै खावलायहरदों। जानबुं नम्बरा जाबाय 6001721279 8761046753। गोजोनथाव खौरां। आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल, जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन। गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय। गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय 8011748256। जानबुं नं 8011748256।